दिनै उत्तर पाटगावआव जोङो दालां मोननै लुनायनि दिनै अन्थाइ खाम्फा जोङो गायसनदों। उत्तर पाटगावनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना हान्था मेलायाव उसुबिदा जादोंमोन आरो दालां गैयैनि थाखाय दैज्लां समाव स्कुलाव थांनाय गथ'फोर बा हाथाय बाजार बायदिसिनायाव थांनायफ्राव जोबोद उसुबिदाजों मोगा मोगि जानांदोंमोन। दा बे बाथ्राखौ लानानै आङो मानगोनां बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांजों सावरायलायनानै बिथाङा दिनै बे गामिनि जे दालां मोननै बे दालां मोननैखौ बानायनो थाखाय बिथाङा सेंसन होबाय आरो बिनिनो दिनै जोङो गिबि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामदों। खुब खम समनि गेजेरावनो बे दालांखौ लुफुंनानै होगोन होननानै जोंनो जायफोर मावग्रा कन्ट्राक्टरफोर बिथांमोना बुंदों। अलरेडि बिथांमोना केम्पबो बानायनानै थाफैखाबाय। गाबोननिफ्रायनो बिथांमोना जे खामानि मावजेननांगौ बेखौ मावसिगोन। दिनै रायजो राजाफ्रा बे दालांखौ मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावहरदों। बिथांमोननि जे गामियाव खनसेनो जे दालां गंनै मोनबाय बिथांमोना जोबोद खुसि आरो बे ओनसोलनि जायफोर आगोलाव गुबुन पार्टिफ्राव दङमोन बिथांमोनाबो दिनै गामिनि जे जेंना गाहाय जे जेंना जेराव दालां गंनै मोनबाय एबारनिफ्राय जायफोर एसे एनै गुबुन पार्टियाव दंबावोमोन बिथांमोनाबो खोथा होदों जे बिथांमोनाबो थाबैनो इउ पि पि एल पार्टियाव जगदान जागोन आरो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बिथांमोना मदद होगोन होननानै दिनै बिथांमोना फोरमायदों। सरलपारानिफ्राय बिसमुरिसिम फैनाय लामाया बे सरलपारा बिसमुरि जे लामा बे लामाया सयल टेस्टआव दङ। नर्थ इस्टआव बेबायदि गासै मोनद' लामा दङ। निउ टेक्न'लजि बाहायनानै बे लामाखौ मावनाय जागोन। दा बेनिखायनो बे जे सयल टेस्ट गुवाहाटीनि IIT आव बे सयल टेस्टखौ खालामबाय थानाय जादों। खुब बावैनो बिथांमोना IIT आ बेखौ PWD आव हरगोन आरो PWD आ मोननाय लोगो लोगो खामानि मावनो थाखाय जाय कन्ट्राक्टरा खामानिखौ मोनबाय वार्क अर्डार मोनबाय बिथाङा नेनानै दंगासिनो दङ। मानोना बियो गिबि माने नर्थ इस्टआव बे टेक्न'लजिखौ बाहायनाय जागोन। बिनिखायनो दिनै कन्ट्राक्टरा वार्क अर्डार मोनबाबो मावथ'नो हायाखै। मानोना IIT गुवाहाटीयाव बियो माने सयल टेस्ट खालामनानै दङ। माब्रैबा लामाया गोजोर जागोन बा मा खालामनांगौ मेडिसिन बायदिसिना होनांगौ बेखौ बिथांमोना टेस्ट खालामखांनायनि उनाव जि टेस्ट रिपर्ट मोननाय लोगो लोगोनो कन्ट्राक्टरा बिनि खामानिखौ मावफुंगोन। जायनि थाखाय बावहाय मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनो फैनानै दिग्लिसिम बेरायनानै नायनानै थांदों। मालाबाबोथ' बेबायदि क'क्राझाराव बिदि लामा मावगोनखौथ' आसामनि चिफ मिनिस्टारा नायफैफेराखैमोन। मानोना एबारसो बे गिबि नर्थ इस्टआव बेबायदि टेक्न'लजिखौ बाहायनो नागिरदोंखाय लामाया माबादि माब्रै जागोन बेसेबां गुवार बेसेबां गोलाव बेखौ गावनो नायफैथारदों। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे रायजो राजाफ्रा माखासे मानसिफोर बुंनाय बायदि एसे गोनो गोथो मालाबा सानफ्लांदों जानाय नङादां जायनि खुनु बाथ्रा गैया। आङो गोलाव समनिफ्राय बुंबोबाय थादों। आंनो बे लामाखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टाराव थांदों बिथांखौ खावलायदों आरो बिनि उनाव सेंसन मोनदों टेन्डार जाबाय बे खामानिया जाखागोन। नङामोनब्ला बावहाय आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारियाबो MLA टिमखौ लानानै बेखौ नायफैनाय नङामोन। बिनि उनाव आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारा गावनो दिग्लिसिम फैनानै नायनानै थांदों। ओरैनोथ' नङाना सासे MLA आ बुंदों होननानै माने जागोन जाया बेबायदि गैया। दिनै सासे आसामनि चिफ मिनिस्टार नायफैदों माने बेयो जानायनि लामायाव अलरेडि टेन्डारबो जाखाबाय वार्क अर्डारबो मोनबाय। खोथाया बेल'नो गोदान टेक्न'लजि बाहायनाय जागोनखाय बिनि जे सयल टेस्ट बे सयल टेस्टआ गुवाहाटीनि IIT आव दङ। बेखिनि रिपर्ट मोननाय लोगो लोगो बिनि खामानिखौ मावफुंनाय जागोन। मानगोनां दिनै जोंहा सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स सारआ दिनै जोंनि उत्तर पाटगाव गामियाव फैनानै गंनै दालां बेखेवफैदों आरो बेबो ओरैबायदि बाहायग'आव जोंहा दिनै बिनि आगोलथ' सोरबाया अनेक सरखार सालायलांबाय। बिनि गेजेरावबो दिनै जोङो जायाखैमोन। दिनै सारा खेबसेनो गंनै दालांखौ जों लागोआव उत्तर पाटगावआव बसायफैनाय जाबाय आरो बिनि थाखाय रोजा रोजा सारनिसिम जोंनि रायजो राजानि जानानै गोजोननायखौ बावहरनाय जाबाय। माबायदि जेंनाजों नोंथांमोनहा हाबाब दैज्लाङावथ' गलांलाबायोमोनबो साइकेलजों फैयो गथ'फ्रा सोरबा गलाङो गोलैयो बिराद बारनो उसुबिदामोन। मैसो मोसौ होजाया आरो बेराफारसे दैबाना जाब्ला
माबा बारहोजाया दालांजोंथ' बारजाखाया औवानि दालां नालाय दा नंखायनो सारनिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो अराय सम जेन'बा जोंनि रायजो राजाया सारखौनो मदद होगोन होननानै जोंनि रायजोनिफ्राय बुंथिनाय जाबाय आरो बेखौनो मोनसे भिडिअ गोसारदों जे नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय जिहेथु लामा दालां बब्रायनाय बे माबायदि जाखो? बेथ' दाख्लैथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा दाख्लै बैसागु जानायाव थारमाने बिदिनो ज' ज' जाजाय बारलांबाय आरो एसे ओरैनो थेलाजों लांदोंमोन देक थेक गासिबो मानसिफ्रानो जब्ब' गोलैलांजोबदों गाहायाव सोरबा आघात मोनदों बिराद दुखुनांथाव गोदान बोसोरावनो आरो बेबायदि जाजादों दा लगालगनो नै सारा अननानै एखेबारे जोंनि खामानिखौ आगोलनिफ्राय नाजायै मावनायनि गेजेरजों दिनै अपेनिंबो खालामफैबाय बैसागुनि उनाव आरो जेनेबा दा सारनिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो